दिनैनिफ्राय 5 बोसोरनि सिगां माखासे जोंनि जिब जुनारा जोबनो थांबायमोन। खिन्थु बे हालामनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानायलाय टुरिज्म सेक्टरनि गेजेरजों बे हालामनि रायजोफ्रा गाव गावनि इक'नमिक स्टेटासखौ जौगाहोनो थांखि लानायलाय दा जिब जुनारा बहुद बांगासिनो दङ। मोख्रा जाथिजों लोगोसे गल्डेन लेंगुराबो दिनै बांगासिनो दं। मैया अजस्र दं, अमा दं, जिबौ दा बेवहाय तामाम दङ। गतिके बे जोंनि थाखाय मोनसे मोजां साइन, जायनि गेजेरजों जोङो टुरिज्म सेक्टरखौ जोङो जौगाहोनो हागोन। दिनैनिफ्राय 5 बोसोरनि सिगां माखासे जोंनि जिब जुनारा जोबनो थांबायमोन। खिन्थु बे हालामनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानायलाय टुरिज्म सेक्टरनि गेजेरजों बे हालामनि रायजोफ्रा गाव गावनि इक'नमिक स्टेटासखौ जौगाहोनो थांखि लानायलाय दा जिब जुनारा बहुद बांगासिनो दङ। मोख्रा जाथिजों लोगोसे गल्डेन लेंगुराबो दिनै बांगासिनो दं। मैया अजस्र दं, अमा दं, जिबौ दा बेवहाय तामाम दङ। गतिके बे जोंनि थाखाय मोनसे मोजां साइन, जायनि गेजेरजों जोङो टुरिज्म सेक्टरखौ जोङो जौगाहोनो हागोन। दिनैनिफ्राय 5 बोसोरनि सिगां माखासे जोंनि जिब जुनारा जोबनो थांबायमोन। खिन्थु बे हालामनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानायलाय टुरिज्म सेक्टरनि गेजेरजों बे हालामनि रायजोफ्रा गाव गावनि इक'नमिक स्टेटासखौ जौगाहोनो थांखि लानायलाय दा जिब जुनारा बहुद बांगासिनो दङ। मोख्रा जाथिजों लोगोसे गल्डेन लेंगुराबो दिनै बांगासिनो दं। मैया अजस्र दं, अमा दं, जिबौ दा बेवहाय तामाम दङ। गतिके बे जोंनि थाखाय मोनसे मोजां साइन, जायनि गेजेरजों जोङो टुरिज्म सेक्टरखौ जोङो जौगाहोनो हागोन। दिनैनिफ्राय 5 बोसोरनि सिगां माखासे जोंनि जिब जुनारा जोबनो थांबायमोन। खिन्थु बे हालामनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानायलाय टुरिज्म सेक्टरनि गेजेरजों बे हालामनि रायजोफ्रा गाव गावनि इक'नमिक स्टेटासखौ जौगाहोनो थांखि लानायलाय दा जिब जुनारा बहुद बांगासिनो दङ। मोख्रा जाथिजों लोगोसे गल्डेन लेंगुराबो दिनै बांगासिनो दं। मैया अजस्र दं, अमा दं, जिबौ दा बेवहाय तामाम दङ। गतिके बे जोंनि थाखाय मोनसे मोजां साइन, जायनि गेजेरजों जोङो टुरिज्म सेक्टरखौ जोङो जौगाहोनो हागोन।